खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बड'सा देरासार इउटिउब चेनेल जाना गासिखौबो गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आं बरायना लाबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों नैबे 5 बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरारि जुथुमा बे जुथुमाजों लोब्बा लाखिनानै नैबे एक्जिबिसन बानायदों बे एक्जिबिसननि खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन नाजानि बेवहाय हाबनो थाखाय बेवहाय बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला नैबे 20 रां होनानै नोंथाङा फार्स्ट टाइम टिकेट लानांगोन आरो टिकेट लाखांनायनि उनाव नोंथाङा टाइट सिकिउरिटिनि गेजेरजों बेनि सिङाव नोंथाङा इन्टार जानो हागोन लोगोफोर आंबो नैबे समाव बे सिंनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नाजागोन जोबोद मानसि जादों बेवहाय गोबां गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा फैदों थ' नोंथांमोनाबो नायदो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं दिन्थिनो नागिरदों जाय बिथांमोना बे जायगायाव फैयाखै थ' बिथांमोना बे भिडिअखौ नायदो आरो मिन्थिना लादो बेसेबां बेवहाय सुबुं जादों थ' लोगोफोर आं सिङाव हाबनो नाजानि लोगोसेनो बेनि सिंनि भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नाजानि थ' बिदिब्ला गोबाव खालामला जों नोंथांमोननो दिन्थिनोसै लोगोफोर बे सिङाव आङो हाबफैबाय नोंथांमोननो आङो नैबे एक्जिबिसननि सिङाव थानाय गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन बे जायगायाव फैनानै जोबोद एक्साइटेड जादों आरो जोबोद समायना बे जायगाया आरो गुवार थ' नोंथांमोननो आङो बेनि खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन थ' जोबोद मानसि जादों हेंसो फेंसोनि गेजेरजोंब्लाबो आं नैबे समाव फैबाय लोगोसेनो नैबे समाव खायसे औवाजों बानायनाय आइजेंफोर थामहिनबा नैबे दाननाय खायसे नैबे जानो हागौ बियो मा नायबानो जाबाय नोंसोरो आंबो बारा सिनायनाय नङा थ' नोंथांमोननो आङो बेखौ खायसे दिन्थिगोन थ' नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोननो आङो बेनि गासै भिउखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नाजागोन
लोगोफोर नैबे समाव आङो नैबे एग्जिबिशन सिङाव ब्रिज बानायनाय फुट ब्रिज थ' फुट ब्रिजआव आं गाखोनो नागिरदों बेवहाय जोबोद मानसि जादों नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय थांलाय फैलाय जोबोद सुबुंफोरा गेदारिं जादों लोगोसेनो बेखौ औवाजों खोब मोजाङै बिथांमोना बानायदों हयथ' बेयो मोनसे डिजाइन नैबे बेनि बायदिबो मोनसे ब्रिज बानायनो हागौ बेनिनो मोनसे डिजाइन थ' नोंथांमोननो आङो बेजों गाखोनानै नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरदों थ' नोंथांमोना नायलांबाय था बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिलांगोन थ' लोगोफोर नोंथांमोना नायदो आं दसे समनि उनावनो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिसिगोन बेवहाय सर्ट मोनसे ब्रिज बे ब्रिजआव जोबोद सुबुंफोरा बेवहाय गाखोदों नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरा बे जायगायाव सेल्फि आरो फट' लाफैदों हयथ' बेवहाय फैनाय गासैबो सुबुङानो बे जायगायाव फट' लादों आंबो मोनसे लाबाय थ' नोंथांमोनाबो मोनफा मोनफा बे जायगायाव फैयोब्ला हयथ' लादों थ' बेवहाय सुबुंफोरा जोबोद गेदारिं जादों बेखौ नैबे औवाजों बानायनाय जादों थ' नोंथांमोना भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय दङ आरो लोगोसेनो बर' न'खर आं बेवहायबो नोंथांमोननो थांगोन जे बर'नि न'खरा माबायदि रायजो जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन थ' बेवहाय जोबोद गोजोननाय मोन्दों बे जायगायाव फैनानै थ' उननि समाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय लोगोसेनो बिथांखौ आं लोगो मोन्दों बिथाङा नैबे महेश्वर बर' महेश्वर बर' बिथांखौ लोगो मोन्दों नोंथाङा बे जायगायाव फैदों माबायदि मोन्दों नोंथाङा बे जायगायाव फैनानै जायगायाव फैनानै मोजांखौनो मोन्दों आरो बहुत गोजोननाय दङ जायगाया गिदिरथार आरो ने थ' जोबोद नायबाय नङा होमब्ला इन्टारेस्ट जादों ब्रिजआव गाखोयाखै गाखोनोसै दा ब्रिजआव गाखोदो ब्रिजआव फैनानै सेल्फि गोबां लादो नोंबो सेल्फि लादो स' थेंक इउ नोंथांखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय दे फैनोसै